बेलाय खामबाय सारि खाम जोंनि मेडिया दाखौ सङो दाबो जों जोंनि साराहाति अर्थात सेन्ट्रेल स्टेडियाम दङ नरम बुंनो दङ आरो जोंनि कना 14 अक्ट'बर ना 14 अक्ट'बर जों मास गेलेरि जोंनि बुबाग्रानि दिखांबाय नि दङ मेन इशु तो जों जतन साइमानो दिप्रा सारंनि सार्भाइवल टाइ एक्जिस्टेंस बागै ग्रेटार टिप्रालेन्ड आम बागै खाना जोंनि मास गेलेरिं नाय ताइ जोंनि बुबाग्रा साख्लाय जों दङ जोंनि एटलिस्ट जों 30,000 ताइ जों वानसबो ताइबो फाइनाय हिनै 30,000 तामो 40 फानो जों लाइ थांमान होसिनि बरक अबाहाय जों एक्सपेक्ट खायो खाना yes of course abo to wansuga gani dङ tamni hinba जोंनि दिप्रा हास्टेव मेघालय हास्टेनि चिफ मिनिस्टार फाइ दङ चिफ मिनिस्टार अफ मेघालया CK सांमा बो फाइ दङ बेलायखिनो जों बरमरै लांसकनाय ताइ जों साइमानो obviously जों फर्स्ट टाइम जेफोर जों दिल्लीयाव बिजानो थाङो आफोर जोंनो सापर्ट खाय आबाद मिनि पार्टीनि जोंनि MP संजय सिंह अर्थात समाजवादी नि जोंनि प्रियंका चतुर्वेदी बर' खायनाय ग्रेटार टिप्रालेन्ड सापर्ट खायनाय जोंनो आफोर जोंनो काहाम जोंनो मेसेज रेखा जोंनि बुबाग्रानि दिखांफोर जों जेफोर दिल्ली फर्स्ट टाइम टाइमफोराव ओके obviously खाना जे CK सांमा फाइनाय चिफ मिनिस्टार मेघालया बबो जों एक्सपेक्ट खायो बबो जोंनि ग्रेटार टिप्रालेन्ड डिमान्डनि जे जोंनि बुबाग्रानि दिखांफोर डिमान्ड नि दं माने जों डिमान्ड खाय दं माने जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव ओके बबो जों एक्सपेक्ट खायो जे बाबुनो सापर्ट खायनो खाना फाइनाय एबेन जोंनो खूब काहामनो बो मेसेज लांनाय नों जों वानसुको नरं पार्टी मादियाबो अब तो जों खाना जरा दिप्रा समाने तो जतनो जत पान्दावनो जत ग्यादारिङनो जों ट्रेडिशनल रिचुमो रि कानैनो जों खायो इभेन जों खाना वानसुका और जे डेकोरेट खायनाय खाना स्टेज डेकोरेशन जों जोंनि ट्रेडिशनल नि लांगा बालियन कासलें अबाहायराव बाने जों खाना जोंनि ट्रेडिशनल जत अकबायनो जों खाना मेटेरियल्स बायनो जों खाना स्टेजबो जों डेकोरेट खायनाय वानसु त्रिपुरा हास्टेव बुबाग्रा फाइमन यागोलो थांजनि खरांथि साखा ताबो फुल नोटिस न यूनाइटेड इंडिजिनस पीपल रकनो दुइबो खरांथि साजे बेनार रगबो सैजाखा बमहायका नकबो थिनाङो थांजा दं लाइ मनो बाहाय नादि जों जतनो जोंनि वानसुङा तो बाराङै चुगिया कारण जों साइमानो तामिन कुइलाव जों अथबाय जानांगो जों फयजोबो जानो नांगोनाय कारण जेकुनु डिमान्ड लाइके मानिया जों खालगै जोंहाबो डिमान्ड दङ नांनाय जे बुबाग्रा एभ्री बिनि मेसेजनो जोंनो साख्लायो जे शुधु नट ओनलि त्रिपुराया जत नर्थ इस्टार्न जों जदि थानचाङै जदि न जों फाइगा हिंखाय दंखां हिंखाय जोंनि डिमान्ड दाथिं साक्सेस संनाय जों वानसुगो तामनि हिनबा जोंनि त्रिपुरा हास्टेबो जों जत 19 दफा ताबो दालंल फाइके 20 दफा अंखा जों जतनो यूनाइटेड खांखाय यूनिट खांखाय ऑफ कोर्स दातिनो जोंनि ग्रेटार टिप्रालेन्ड जोंनि सार्भाइवलनि बागै जों जे डिमान्ड खाय दंमोन अबो केन्द्र सरकार अर्थात सेन्ट्रेल गभर्नमेन्ट अफ इंडिया बर वानसुनायनि जों खाव जों ताइगासो कखंखाय मेघालयाव या निजागाव बाहाया कारण जोंनि बुबाग्रा जे जागाव साइ दं नर्थ ईस्ट यूनाइटेड इनखासे जों ताबो हानसां खेसे जोंनि त्रिपुरा जे खुंथाय बारा जोंनि जे मोखां सलाय जा खुंथाय बारा जतनि यूनाइटेड नांनाय कारण जों मेघालयनि जेफोर नांगौ जोंहाफोर जोंनि त्रिपुरा हास्टेबो जों बंनो चौवा चौरानाय अर्थात चिनर बीजेपी नि जरा बीजेपी बाय जे IPFT बर जे एलायन्स पार्टनार गताबो गभर्नमेन्ट बा आरोबो अबाहायनो माने आंचलिक बाय बीजेपी र आरोबो कैसा गभर्नमेन्ट नि दं गाहाय फानो बन आरो बर मेजॉरिटी हाया दिबा काम बागैनो बंने आंचलिक पार्टी अर्थात रिजनल पार्टी बंगारो चीफ मिनिस्टार साबो चिन खुंथाय बारा एका आस हफेके बुबाग्रा बन नंखा अर्थात जोंनो काम मेसेज लांनाय जों अबाहायनो नायो जोंनो ताइबो चौबा चौरथुं बुबाग्रा बबाहायनो नायो चि नर्थ ईस्टनि नट ओनलि मेघालया थिनांगो जों वानसबो ताइबो मान नर्थ ईस्टनि बिसिङाव जे स्टेट दंनाय आ स्टेटनि बताइबो चीफ मिनिस्टार न बुबाग्रा नुइ दुमनाय नट ओनलि मेघालया जों वानसबो